हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मिनि ब्लगाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थालायबाय आरोना लोगोफोर। नै आंनि अशक फुला बिराद मोजां जादों। नै आयै, नै बिराद मोजां बारदों अन्थाव बाथावनो। ओमफ्राय नैबेयाव बारसेयाबो नै बिराद मोजां। नैबेनिफ्राय नैबेया एसे देरसिन, ओमफ्राय नैबेहा एसे देरसिनलाय आरोना। नै अन्थाव बाथाव दमलायबाय, नै मोखाङानो बेलेगथिंसो जाबाय। ओमफ्राय नै बेबो दमनानै दं आरो नायलाय बिराद मोजां। नै वाव, जि मोजांखा। नै सिरिथ'वाखै आरोना। नै बेस्रा। ओमफ्राय नैबावबो दङ, ओमफ्राय नैबावबो अन्थावथाव दङ आरो नै। थ' बेखिनिमोन आरोना लोगोफोर, अन्थाव बारनायखाय माने आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय। बेरे बासा बायदि आरोना, बेरे बासा बायदि फुला। बाय बाय।